तो हेलो लोगोफोर माबोरै दं नोंथांमोनखौ आंनि BTR ROSTER II चेनेलनि खनसे फिन बरायफिननाय जाबाय। तो माबोरै दं लोगोफोर नोंथांमोननि थाखाय आं गोबाव समनिफ्राय भिडिअ लाना फैनायाखैमोन। दिनैसो मोनसे भिडिअ लाना फैलायबाय, मानो होनोब्ला आंहा जोबोद प्रब्लेमाव गोग्लैसोनानै दंमोन, जायनि जाहोनाव आं नोंथांमोननि भिडिअ लाना फैनायाखैमोन। तो दिनै भिडिअआ जादों सासे आंनि साबस्क्राइबारा सोंहरदोंमोन नोंथाङा माबायदि 2 स्टेप भेरिफिकेशनखौ अन खालामदों होननानै। बिनि थाखाय बिथांनि थाखाय मोनसे स्पेसियेल भिडिअ बानायनाय जाबाय। ओमफ्राय नोंथांमोनाबो सोंहरनो हागोन, नोंथांमोना माबाफोर प्रब्लेम जादोंबा आं नोंथांमोननि थाखायबो भिडिअ बानायगोन। ओमफ्राय बे 2 स्टेप भेरिफिकेशनखौ नोंथांमोना मानि थाखाय बानायनांगौ आं नोंथांमोननो खोन्थागोन। तो बाहेरथिं एफा एनै साउन्ड फैदो जानो हागौ, नोंथांमोना बेखौ इगनर खालामनानै भिडिअखौ नायबानो जाबाय। नोंथांमोननि थाखाय बे भिडिअआ जोबोद गोनांथार जागोन। तो नायलांदों बे भिडिअखौ। तो भिडिअखौ जागायनो सिगां नोंथांमोनाव मोनसे रिक्वेस्ट खालामो, नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला भिडिअखौ लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामनानै दा थां। तो फैदों होनबा भिडिअखौ जागायनोसै। भिडिअखौ जागायनो सिगां मोनसे इन्ट्र होग्रोनानै ना मा बुङो लोगोफोर। तो फैदों होनबा भिडिअखौ जागायनोसै। नोंथांमोननो होननोसै आं दा 2 स्टेप भेरिफिकेशन मानो अन खालामनांगौ। नोंथांमोना बांसिनानो इमेल अन खालामखायो, इमेल दंखायो गासिनाबो, इमेल थानायखायनो आं नोंथांमोननो होननोसै नोंथांमोननि इमेलखौ जाहाथे रावबो हेक खालामनो हाया, बेनि थाखाय नोंथांमोना बे 2 स्टेप भेरिफिकेशनखौ अन खालामना लानांगौ। बेनि थाखायनो आं नोंथांमोननो बे भिडिअखौ बानायनाय जाबाय। तो नायलांदों होनबा लोगोफोर 2 स्टेप भेरिफिकेशनखौ माबायदि अन खालामो। नोंथांमोना गिबियावनो नोंथांमोननि बे जे एप्स बेखौ नोंथांमोना अन खालामनांगोन। बेयो जिमेलाव थुनानै नोंथांमोना बे जिमेलाव क्लिक खालामनानै नोंथांमोना बे सानि बे लगआव बेखिनि मोनसे लगआव बेयाव बेयाव थुनांगोन। नोंथांमोना बे थुखांनायनि उनाव नोंथांमोना बे मेनेज योर गुगल एकाउन्ट नुदों, बेयाव नोंथांमोना क्लिक खालामनांगोन। क्लिक खालामखांनायनि उनाव नोंथांमोननि गेजेराव बिदि मोनसे इन्टारफेस खुलिगोन। इन्टारफेस खुलिबाथाय नोंथांमोना बेखौ जेबो खालामना बेखिनियाव जेबो खालामना ओमफ्राय थांबाय था। ओमफ्राय बे मोनसे सिकिउरिटिनि अपसन दं, बे मोनसे सिकिउरिटिनि अपसनाव नोंथांमोना क्लिक खालामनांगोन। क्लिक खालामनायनि उनाव सिंथिं फैबाय थानायनि उनाव नोंथांमोना नैबे आंना अपसना दङ 2 स्टेप भेरिफिकेशना, नैबे मोनसेया नोंथांमोना बेखौ अन खालामनांगोन। नोंथांमोना बेयाव थुनांगोन। गिबियावनो थुखांनायनि उनाव नोंथांमोननि गेजेराव बिदि मोनसे इन्टारफेस खुलिबावगोन। नोंथांमोनाव बिदि मोनसे इन्टारफेस खुलिखांनायनि उनाव नोंथांमोना बेयाव गेट स्टार्टआव क्लिक खालामनांगोन। गेट स्टार्टआव बेक जाफिननायनि उनाव आं खनसे क्लिक खालामफिनबाय। बे मोनसे 2 स्टेप भेरिफिकेशनाव बे सिंथिं फैबाय थानांगोन। सिंथिं फैनानै बे गेट स्टार्टआव नोंथांमोना क्लिक खालामनांगोन। बे गेट स्टार्टआव नोंथांमोना बेयाव क्लिक खालामदो। क्लिक खालामखांनायनि उनाव नोंथांमोननि गेजेराव बिदि मोनसे इन्टारफेस फैगोन। ओमफ्राय नोंथांमोना बेयाव नोंथांमोननि इमेल आइडिनि पासवर्डखौ होबानो जाबाय, इमेलनि पासवर्डखौ। ओमफ्राय नोंथांमोना बेखौ नेक्स्ट खालामना होबानो जाबाय। नेक्स्ट खालामखांनायनि उनाव नोंथांमोननि गेजेराव मोनसे बिदि इन्टारफेस खुलिबावगोन। ओमफ्राय सिंथिं फैबाय थादो। ओमफ्राय सिंथिं फैबाय थानानै बे ट्राइ इट नाव क्लिक खालामगोन। बे ट्राइ इट नाव ओमफ्राय नोंथांमोना बेखौ क्लिक खालामगोन। ट्राइ इट नाव बिदि खुलिखांनायनि उनाव नोंथांमोना येस खालामगोन। बे येसआव क्लिक खालामगोन। येसआव क्लिक खालामखांनायनि उनाव नोंथांमोननि गेजेराव बिदि मोनसे इन्टारफेस खुलिगोन। ओमफ्राय नोंथांमोना बेयाव जेबो खालामना दसे थानानै नोंथांमोननि गेजेराव मोनसे पासवर्ड फैगोन। बिदि मोनसे पासवर्ड फैगोन। ओमफ्राय पासवर्ड माने बिदि मोनसे नाम्बार फैगोन। ओमफ्राय नोंथांमोना मानि गेजेरजों थागोन, टेक्स्ट मेसेजनि गेजेरजों ना कलनि गेजेरजों थागोन। आं टेक्स्ट मेसेजजों खालामसै। ओमफ्राय आं दा नेक्स्ट खालामसै आङो। नेक्स्टआव थुनाबानो जाबाय नोंथांमोना। बे नेक्स्टआव थुबाय। नेक्स्ट थुखांनायनि उनाव नोंथांमोननि गेजेराव बिदि मोनसे इन्टारफेस खुलिगोन। ओमफ्राय बेयाव नोंथांमोना मोनसे अटिपि फैगोन। अटिपि आं साखाबाय। अटिपिखौ नोंथांमोना बेयाव होबानो जाबाय। नोंथांमोना मा फैदों अटिपिखौ होबानो जाबाय, नोंथांनि पासवर्डफोरखौ। ओमफ्राय पासवर्डखौ होखांनानै नोंथांमोना बेखौ नेक्स्ट खालामबानो जाबाय। 2 स्टेप भेरिफिकेशन अन खालामबाय। ओमफ्राय नोंथांमोना बेखौ नेक्स्ट खालामना होबानो जासिगोन। नेक्स्ट खालामनायनि उनाव नोंथांमोना बिदि मोनसे इन्टारफेस खुलिगोन। ओमफ्राय टार्न अन खालामना होदो। टार्न अन जाबानो नोंथांमोननि 2 स्टेप भेरिफिकेशना अन जासिगोन। तो दिनै नोंथांमोना नायदो होमबा सिंथिं नायनांदो सिंथिं नायनांदो। ओमफ्राय आंना बेक खालामजोबखांनायनि उनाव नुगोन। बेक खालामखांनायनि उनाव नुबाथाय आं खिन्थानोसै नैया आंना 2 स्टेप भेरिफिकेशन अन जाबाय। तो दिनै भिडिअ बेखिनिल'सै। भिडिअ बानायना मोजां लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामदो लोगोफोर। नोंथांमोननि थाखाय बे भिडिअ जोबोद गोनांथार। तो बाय बाय लोगोफोर। नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन। बाय बाय।